हेल' एभरिवान, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दाथ' नै अखा बोथोर आरोना, ओमफ्रायो फोथारफोरावबो गांसोफोरबो गैला, हालेवजोब्बाय नालाय। ओमफ्राय दा जोङो माने मोसौनि थाखाय गांसो बायनो थांनो ओंखारदों आरोना। गांसो लायनो थांनो नागिरदों जोङो साथामजों, मनु, आं, हासबेन्ड। ओमफ्राय लोगोसेनो मुनुखौबो ओरै मानासथिंजा बेरायहोनानै लाना फैनोसै आरोना। नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम नायलांदो। थौ। ना। थौ मोनो। हाय नै। हाय। हेल'। थौदो बिदिब्ला। नै जोंहा गांसो लांनो फैनाया, मुनुखौ बेरायनो लाबोनाया उन्दुलांबायसो। मुनुआ एकदम बार थ्रो थ्रो नाङोना फिलफिलियाव, हनै उन्दुलांबाय। दा मोनहैबासो फोजासिगोन आं, उन्दुथोंसै। गस्लायावनो फोनांजोब्बाय मेथाइ माखाखौ। नै मुनुआ जोंहा थर मोनबाय, मेथाइबो जाखांबाय। ओमफ्राय गांसो नेबाय दङ जोङो, दाबो गांसोआ मोनफैथ'वाखैनो आरोना नै बाजाराव। मुनु, ओंखारनांसिगोन जोङो। नै गांसोखौ जाबोनो, गांसोआ मोनफैबाय नै, जाबनोसै नै इयाव। आय', मोननायबो दं नामा? मोननायबो दं नामा इयो? ए, गोबाव दोनगोन ना जोंहा, जाजोबनो हानाय नङाना खनसेनो। मोसौआ साननै सानथाम थाबा आरो मोनलांजोबसिगोन खोमा। मोनो बेखिनियाव फै, हाब्रुआव थानाङा, नैयाव फै। जाबाय, थाव थांसै। मुनु खिलिबा खेंख्रा जालांबाय गथ'ना, सिदा थेबना नाय। जाबाय दे, मानसिखौ मारिना होदो। खेंख्रासो मारिबाय नोंबो। थारसै दे, थारसै। बेखिनि गांसोआव 350 ना? 350 थाखा बेखिनि, बेखिनि गांसोआवनो आरोना। मा होनदो? गोलैहांदों मोजाङै। मानसि बिलाइ रिलखौसो माथा माथि। मा रायबाय थायो? ओमफ्राय लोगोफोर, गांसो लाना फैखांनानै जोङो नै मानासथिं फैबाय आरोना। रिल बानायनो। मा होनो, मुनुखौबो एसे बेरायहोनोसै, ओमफ्राय जोंबो रिल बानायनोसै होननानै फैबाय आरोना। नै एसे रिल बानायलांसै बेलासिनि। मनु अ, ओमफ्राय गांसो लांनो फैनाय भिडिअ खनसेबो खालामखांबायना जोङो, थांनाय बोसोर नामा फैनायाव ना मा, नों आं फैलायनायाव। ओमफ्राय इयाव होनहरदों आरो, गांसोखौनो बायलायो नामा होननानै। आरे, गांसो मोननो थाङा नालाय गांसोखौ बायखानांगोन ना। जेराव फानदों जों इयाव होसो होसो फैदों आरोना। मानो होनबा सिगाङाव जों लांफैखांखाबाय नालाय, जोंनिफ्राय गोजानानो जायो, कालपानि होननाय जायगायाव आरोना। गांसो लांनो फैदों जोङो, लानानै फैबाय। ओमफ्राय लाना फैनानै नै दा जोङो मानासाव हाबफैबाय आरोना। नै एसे रिल बानायनि, ओमफ्राय मुनुखौबो बेरायहोनो होननानै लाना फैनाय जाबाय आरोना। अ मुनु। मा? मुनु। मा? मुनु, मायाव फैदो जोङो? मानास। मानास, मानास, मानास कुसन मुनु, मानास कुसन। दे, আমি रिल बानाम याতে। अखाया फिसा फिसा हादो दै हले। আমি ক'ত আহিছো মুনু? ইফালে চাই ক মুনু। মানাস। ক'ত আহিছো আমি? मानास। गोलोमफ्रुजोब्बाय रिल बानायनानै। अखाबो फ्रि फ्रि हादोंमोन, दासो हागाबाय आरोना। बेसे गयो इनि खिलिबा, बेसे गयो। खैबार मारिना होनांगौ हिसाब गैया। बाप्पा खिलिबानो खैबार गयो बिनि, खेंख्राख्रा मारिलायबाय नायलाय किलिबखौबो। थाम्फैनि। दब्रा खालामलायबाय नायलाय गथ'खौ, साला थाम्फैया। हयसै दे, जाबाय दे। दे। एखिजानिफ्राय ला। बोजोंनिफ्राय? जों रिल बानायनि। रिल बानायनांगोननो दे। बबेजों बोजों बोजोंनिफ्राय? इयावनो थादो। ला ला। दे मुनुखौ नुवाबाबो जागोन दे, आं होथेनि होथेनि। दावदैखौ एसे हर नोंनिखौ। नै दावदैया नोंनिया। एसे एसेल' जायो आरो दैखौ। नै जायानो। पियासखौ जानो नागिरा इयो। लोगोफोर, जोङो बेरायनानै फैबाय आरोना। ओमफ्राय दानि सानजौफुआव ओंखामखौ जायाखैमोन नालाय, जोङो फुङाव 11थासोआवसो जानाय जादोंमोन नालाय, ओंखायनो जायाखैमोन। दा उखैनाय मोननायखाय दाउदै एवनानै जानोसै आरोना। माने दाउदै एवना लाबाय, दालि संना गालांखादोंमोन आङो। बिदिसो जानो मोजां मोनो। इसोरनो एवफ्लेनांगौसो। जोंना नङाबा एवफ्लेनाय। एवफ्लेना होबाय इसोर सानैनो, जानोसै दायो। भिडिअखौ ओंखाम जानायनिफ्रायनो दोनथ'नाय जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं अखानायैसो लाफिनबाय। दा फार्स्टआवनो आङो नै जारि बासिनानै लाग्रोनो नागिरदों आरोना। बिथिं हासबेन्डआ दाउ गोदागासिनो दङ, लकेल दाउ। नै लकेल दाउजों जारि जानो। आखाया जलांगोन मावखैया हानो। जलाङा जलाङा, आं खोन्थाया रोंखागौ। मुवानो ए सेखाया गोबावथार हले। जेखौबो दाय जायोलै। माथो खोन्थाया मुवा सेखा साखै। लकेल दाउ मानै मानै। मानै मानै। ए दावरावनो ओइ जारि लकेल दाउ जानोसै दिनै। बानलु ज्रो ज्रो होनानै फुरा बरियानो। आबार गोदादो। ओइ दाउआव बिदै दं खोमा नै। इ फिसा सायाव बिदै थायो, सोर खोन्थानाय बेलाय? इ बिदै नङा। बिदै नङा बियो। माथो इलाय? गाइखेरानो गाराखैमोन दाउआ इ माबा। आं जारिखौ एवनो सायनोसै खाथियावनो। लांदो जाबाय, खोबना दोनदो। बेफोरलाय माथो होनबालाय? सपारिसो। सपारि माने मा इलाय? एक्सट्रा एवना जागोन नामा? वाव, नै एवगासिनो दङ। दा आङो बेदराव जारिखौ होनोसै। फ्राम फ्राम एवबाय बेदरखौ। मस्ला मस्लि गासिबो होखाखाजोब्बाय आरोना। ओमफ्राय आरो एसे दोनबावदों आं दायो होनो होननानै। नै दा ओंख्रिखौ गोदौबाथाय हरगोन आङो। खुगाफोरासो लोमजानायखायसो ना मानायखायसो साटखौनो मोनबाङाखै आं। नों माबायदि मोनदों? मोजां मोनदों। देनाय बेदरखौ जानाय। मोजां। गोथाव। आंलाय माथो बारा गोथाव मोनजायाखै। लोमजादों। ओइ माबा माबिसो नांजोब्बाय आंनावसो। थंगायाबो खाथ, आंखौ नुवाखै। गोथाव मोनजायाखैबाबो इसे जाबावनोसै आं। पानिखौ थान्दा तुया खायदों। बेदरखौ एसे होब्रा, माबा खालि ओंखामखौल' जाहोबाय। माबा एख' बुस्थु गोथाव मोनजाया जादों आं लोगोफोर। गोथाव ओंख्रिबाबो गोथाव मोनजाया जादों। मानोबा लोमजानायखाय ना माखायबा। आं जारिजों लकेल दाउ बिदि फुदुंनाय गोथाव मोनजाथारो आङो। ओमफ्राय खिन्थु दिनै आङो माने बारा गोथाव मोनजायाखै आरोना। मिथिया लोमजानायखायसो ना मानायखायसो। नों जादो गोथावनो।